हेल' लोगोफोर दायो आङो चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझाराव सफैबावबाय मानो होनना बुङोब्ला आङो मैयाबो फैदोंमोन दायो आङो आरो दिनै सफैबावनाय जाबाय नोंथांमोननो आङो आरो दिनैबो भिडिअनि गेजेरजों एसे देखायबावनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोखि दा आङो एनुवेल कनफारेन्सआव फैनायजों लोगोसे नाम्बार 1 क'क्राझार बाप्टिस्ट चार्च गिर्जाखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे देखायनानै थांनो सानदों नैबेनो जादों जाहैबाय नाम्बार 1 क'क्राझार बाप्टिस्ट चार्च दा बहुतआनो बेयाव फैनानै फट' सेल्फि बायदिसिना लाफैनाय जादों नै आरो गाखोदोंबो गोजौआवहाय नै आरो बेजों लोगोसे नै ओरैबो गाहायावबो बहुद मानसिफोरा जिरायनानै दं आरो दा ओरै नै नानि मोनाबो फट' लालागासिनो दं आरो ना नै वाह मा स्टाइलनि लाखो गावसोरसो मिथिसिगौ नै फट' लानायनि स्टाइला दे मा रोखोम मोनदों गोसोफ्रालाय नोंसोरलाय दे लाबाय था दे दा लोगोफोर 1 नं क'क्राझार बाप्टिस्ट चार्च गिर्जाखौ आं नोंथांमोननो देखायबाय दायो आङो कालचार श' प्रग्राम जागासिनो दङ दा आं बेयाव थांसिगोन नोंथांमोनाबो नायफालांबानो जाबाय मा रोखोम जायो दा बेयावहाय बेबायदिनो गोबांथार फट' लागासिनो दङ नै जायगायाबो मोजांथार नै बेबायदि बानायनानै दोननाय जादों आरोना नै जोंना नै निजोम बस दंफैयो हाय औ हाउ आर इउ मोजाङानो ब्लग लादों नामा ओरैनो जास्ट फैनायजों लोगोसे माने आं प्रग्रामखौ नायदों आरोना प्रग्रामाव माबायदि खालामना होदों औ ओमफ्राय गोबां मानसि फट' सेल्फि लादों नालाय बेयाव नायनो फैदों आरो ओमफ्राय दिनैनि दिनाव माबायदि गोजोननाय मोनदों मोजां मोनदों प्रग्रामा मोजां जाबाय बेजों लोगोसे नै बेबायदि फट' सेल्फि लानाय बिराद मोजां खालामनो हादों बेनिफ्राय प्रग्राम सिटखौ जि मोजां खालामनो हादों नै प्रग्राम सिटआव बेबायदि मोजां औवानि होनानै माने बिराद मोजां मोनदों आरोना मोजाङानो जादों औ दा जिथुनाखि सबाया गबाय नै दायो कालचार श'आव थांनो थाखाय बयबो लैहोर लैहोर फैलाबायनाय बहुद मानसिफोर जादों आरोना मानसियाथ' आरो एरायथ्र'लायनो हायि जाखानायखा दायो बयबो कालचार श' नायनो थाखाय थांगासिनो बिसोरो दा जिथुनाखि कालचार श' जागासिनो दङ नै बेयावनो जादों नै नायदो ओरैबायदि मानसिफोरा नायनानै दङ नै दा बेजों लोगोसे बिसोरो बेबायदिनो ना गुरनायनि डान्स मोसानानै दिन्थिफुंगोन नै बेबायदिनो जेखाइ खबाइ आखाइयाव लानानै दङ नै रेडिखासै दा नै नायदो ओरैबायदि दा नै बिसोरो सानथालि डेन्स मोसासिगोन आरो ना नै थिख्लिखौ मा रोखोम खर'आव रुजुनो नै मावजि इटु लर सर करिलेও नाफरे ना नाफरे वा बानै नायदो नै ओरैबायदि मोजां आरो दा दसेनि उनाव मोसागोन नै
वा नै मा रोखोम रुजुनानै लायो नै ओरैबायदि आरो वा लरसर करिल ना फरे एतु ना वा केनेकुवा सुम्बुक निसिना थाके एतु वा एक्सपिरियेन्स होय गल ना आच्छा दे दा नै मा रोखोम थायो आरो बिसिना खर'आव नै वा नै होस नै नायदो नै दे फटफोरा एसे हा आच्छा नै ओरैबायदि खर'आव थाखायो आरो बिसिना नै मसमिना गियागान खुशी खुशी रंग